खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। क'क्राझारनि रयनाद्राबि गोजौ फरायसालियाव गं 120 थानाय हस्टेल लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों। हादरनि धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियाननि गेजेरजों बे हस्टेल लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। गोदान सोलोंथाइ खान्थि 2020आ 5 बोसोर आबुं जानायनि लोब्बायै दिनै हादरनि सोलोंथाइ बिफाना अखिल भारतीय शिक्षा समागम हाबाफारिनि गेजेरजों हादरनाङैनो सोलोंथाइ बिथिङाव मोनसे जौगाथायारि बिथा गायदों। हादरनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानआ दिनै गोदान सोलोंथाइ खान्थि 2020आ 5 बोसोर आबुं जानायखौ फालिनानै गोदान दिल्लीनि भारत मण्डपम नब्लाङाव खुंदों अखिल भारतीय शिक्षा समागम हाबाफारि। बे हाबाफारिनि गेजेरजों दाब दाब रायजोनि थागिबि हारिफोर थानाय ओनसोलनि 400निफ्राय बांसिन फरायसा थानाय फरायसालिफोरखौ आजावनानै बेयाव धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान बिथांखिनि गेजेरजों हिन्जावसा आरो हौवासाफोरनि हस्टेल लुफुंनायनि अन्थाइ खाम्फाखौ भार्चुएल इन'ग्रेसन खालामो। मख'नो गोनांदि हौवासाफोरनि थाखाय 50 आरो हिन्जावसाफोरनि थाखाय 50 गासै 120 थानाय बे हस्टेलखौ क'क्राझार जिल्लानि थागिबि हारिफोर थानाय ओनसोलनि गासै गं 21 गोजौ फरायसालिफोरा मोनफुंनो हादों। बे बाथ्राखौ सर्वा शिक्षा अभियान क'क्राझार डिस्ट्रिक्ट प्रग्राम अफिसार जहांगीर हुसैना फोरमायदों। बेबादिनो क'क्राझार जिल्लानि गासै गं 21 फरायसालिफोरनि गेजेराव मोनफुंनो हानाय फरायसालिफोरनि गेजेराव क'क्राझारनि खोला सानजा फारसे थानाय रयनादाबि गोजौ फरायसालियाबो मोननो हादों। दिनै हादरनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानआ भार्चुएल इन'ग्रेसनखौ मावफुंखांनायनि उनाव रयनाद्राबि गोजौ फरायसालियाव लुफुंजानो गोनां हस्टेलनि अन्थाइ खाम्फाखौ 11 नं बावखुंग्रि बिटिसि बियाबनि TCLCCनि मासिगिरि सन्जय नार्जारिनि आखाइजों बेखेवनाय जायो। बे हाबाफारियावनो बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि नेहाथारि अमरज्योति बर्मनजों लोगोसे गेन्द्राबिल BCDCनि मासिगिरि प्रफुल्ल बसुमतारी, गासै फोरोंगिरि हानजा, फरायसाफोर आरो ओनसोलनि माखासे गागि सुबुंफोरा नुजाथियो। बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लानानै TCLCCनि मासिगिरि सन्जय नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंथियो। बे समाव खोनासंदो। दिनैनि दिना खोब गोजोनथाव आरो जोंनि बिटिसि सरकार, आसाम सरकार, भारत सरकारखौ जोङो साबायखर होयो। रयनादाबि हाइ स्कुला बे ओनसोलाव नायदावजायाल' गंसेल' हाइ स्कुल आरो बे हाइ स्कुलावनो आङो फरायदोंमोन। दिनै बे स्कुला जौगानाय फारसे थांगासिनो दङ। दिनैहाय भारत सरकारनि जे आसनि धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान बे आसनिनि गेजेरजों नैबेहाय हस्टेल लुफुंनो थाखाय सेंसन मोनदों। गासै हौवासाफोरनि 50टा बिसिना आरो हिन्जावसाफोरनि 50टा बिसिना बे दिनै हस्टेल लुफुंनायनि जे सेंसन बेखौ दिनैहाय सारा भारतबर्षआवनो दिनैहाय भार्चुएल इन'ग्रेसन जादों आरो बे इन'ग्रेसनखौ खालामदों भारत सरकारनि एडुकेसन धर्मेन्द्र प्रधान आरो बेहाय रयनादाबिया बेखौ जोंनि सरकारनि बिथोन बादियै जोंनि बिटिसि सरकारनि बिथोन बादियै दिनैहाय बेखौ जोङो भार्चुएल इन'ग्रेसन प्रग्राम खालामदों। बेहाय आंखौ ओनसोलनि सासे हिसाबै आंखौ बेयाव गाहाय आलासि हांख्रायदों। आं बे हिसाबै बाहागो लाफैदों। खोब गोजोननाय मोनदों आरो जोङो फैबाय थानाय समाव नैबे स्कुला आरो साबसिननिफ्राय हामसिन जागोन बेखौ जोङो आसा खालामदों। जोंनि बे ओनसोलनि गामियारि ओनसोलनि फरायसा फरायसुलि बिथांमोनहा हस्टेलाव थानानै गावनि मोजां सोलोंथाइखौ लानो हागोन बेखौ मिजिंथिदों, आसा खालामदों। जोङो बे स्कुलखौ जौगाहोनायाव जोंनि फोरोंगिरि सारमोना दायथ' लानांगोन। बे ओनसोलनि
जोंनि SMDC-नि प्रेसिडेन्ट आरो मेम्बारफोर बिथांमोना दायथ' लानांगोन आरो जोंनि ओनसोलनि जे गामि नांजाबनाय गामिफोरनि जे गावबुरा नेहाथारि बा गारजेनफोर गोरों गोरा सुबुंफोर जे बिथांमोना बेखौ मोजाङै दायथ' लानानै बे ओनसोलाव जोङो मोजां मोनसे फरायसालि रयना दाब्रि हाइ स्कुल जों खालामनो हायो। आंनि फारसेनिफ्रायबो आं बेखौ नाजाबाय थादों। आसा खालामदों फैबाय थानाय समाव नैबे रयना दाब्रि हाइ स्कुला मोनसे BTC ओनसोलाव बा BTR-आव गंसे मोजां मोनसे हाइ स्कुल होननानै जोङो नाम मोनगोन बेखौ जोङो मिजिंथिनो हायो। আজি রয়না দাবরির স্কুলত কিন্তু হোস্টেলের নির্মাণ কৰিবলৈ গৈ আছে ভাৰত চৰকাৰৰ এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টৰ দ্বাৰা কি ক'ব? আচ্ছা, প্ৰথম কথাটো হৈছে আমি ভাৰত চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰক ধন্যবাদ জনাব লাগিব। কাৰণটো হৈছে অসমৰ লগতে গোটেই ভাৰতবৰ্ষতে ধৰতী আৱাস যিটো জনজাতীয় উৎকৰ্ষ অভিযান, তাৰমানে এক কথাত ক'ব গ'লে যে এই জনজাতীয় এলেকাৰ বা জনজাতীয় ছাত্ৰ থকা যিবিলাক স্কুল আছে তাৰে মাজত কিছুমান স্কুল 400 এবভ চিলড্ৰেন থকা স্কুল বাছনি কৰি তাৰে আমাৰ যেনেকুৱা কোকৰাঝাৰ জিলাত 21খন স্কুল বাছনি কৰা হৈছে। এই 21খন স্কুলতে 42টা, তাৰমানে এটা স্কুলতে 2খন 50 বেডেড ফৰ গাৰ্লছ হোষ্টেল, 50 বেডেড ফৰ বয়জ হোষ্টেল, এনেকুৱাকৈ কোকৰাঝাৰত 21খন, এনেকুৱা গোটেই ভাৰতবৰ্ষতে যিটো আজি চেৰিমনিয়েল ইনগ্ৰেশ্যন হৈ আছে আৰু ইনগ্ৰেশ্যন কৰি আছে ভাৰতৰ মহামান্য শিক্ষামন্ত্ৰী মহোদয়ে। তো তাৰ লগতে আমিও প্ৰত্যেকটো স্কুলতে প্ৰথম ভাৰ্চুৱেল ইনগ্ৰেশ্যন মহামান্য শিক্ষামন্ত্ৰী মহোদয়ে কৰিব, তাৰপিছত আমি প্ৰত্যেকখন স্কুলতেই কৰাৰ কাৰণে আমি যোজা লৈছোঁ। আপোনালোকে দেখিছে বিভিন্ন মানুহ ইয়াতে একগোট হৈছে স্কুলত। তাৰ কাৰণে আমি নথৈ আনন্দিত যে ময়ো এজন শিক্ষা বিভাগৰ বিষয়া, সেই ক্ষেত্ৰত ময়ো ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে ইমান ধুনীয়া মানে আমাক এটা উপহাৰ দিছে। বিশেষকৈ কোকৰাঝাৰ জিলাত 21খন স্কুলত 42টা হোষ্টেল আমি পাইছোঁ, এটা স্কুলতে 2খনকৈ। তাৰ কাৰণে মই আজি কি ক'ম, মই আনন্দৰ সীমা নোহোৱা হৈছে। লগতে আমি আমাৰ BTC চৰকাৰকো মই ধন্যবাদ জনাইছোঁ যে এখেতসকলে গোটেইখিনি এই যোজা কৰাৰ কাৰণে, এই প্ৰগ্ৰামটো ছাকচেছ হোৱাৰ কাৰণে যি দিহা পৰামৰ্শ আমাক আগবঢ়াইছে, লগতে আমাৰ ডাইৰেক্টৰ অফ এডুকেশ্যন আমাৰ BTC চৰকাৰৰ শিক্ষা বিভাগে যি দিহা পৰামৰ্শ আগবঢ়াইছে তাৰ কাৰণে এখেতসকলক ধন্যবাদ জনাইছোঁ।